खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ बिजनीआव पुलिसनि सिग्रोमनायाव ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हादों बिजनी पुलिसा बिजनीनि एलएनबी र'डआव ड्राग्सजों लोगोसे सरकार ब्रादार्स गलानि बिगोमा गौतम सरकारखौ हमनो हायो मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों बिजनी पुलिसा सरकार ब्रादार्स मुंनि मबाइल घरि फानग्रा गलायाव सिग्रोमनायनि गेजेरजों 45 ग्राम ड्राग्स मोननो हादों बे समाव बिजनी पुलिसा गौतम सरकारखौ खानानै थानायाव लानानै थाङो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय जायो नैथि खौराङाव दङ चिराङाव फिन आरोबाव हिन्जाव खारनाय जाथाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं 2 नं बेलगुरि गामिनि दैमु नार्जारिनि बिसि रजे नार्जारिया थांनाय रबिबारखालि फिसाय आरो फिसाजोखौ गारनानै बहाबा खारखोमाना दं मिथिनो मोननाय बादिब्ला जेबो जाहोन गैयालासे फिसाय आरो 6 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गारना खारदों रजे नार्जारिया लोगोसे जेरावखि थाङा मानो न' फारसे फैफिननो खावलायहरदों गावनि बिसिखौ बिनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9394987067 आरो गुबुन मोनसेबाव 8099011311 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों फिसाय दैमु नार्जारिया थामथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम बैग्रिगुरियाव बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ 1,98 लाख रांनि सावरायग्रा नब्लांजों लोगोसे जिरायसालिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों ब्रैथि खौराङाव दङ बावरागुरि नं 1 बारुवाफारा दुर्गाबारि गेलेग्रा फोथाराव बिजेपि मेम्बारशिप ड्राइभ काम आरो जयनिं हाबाफारि लादों फैगौ बिसायख'थिखौ नोजोर बोनानै कुसुगाव मण्डल बिजेपिनि बानजायनायाव बावरागुरि नं 1 बारुवाफारा दुर्गाबारि गेलेग्रा फोथाराव बिजेपि मेम्बारशिप ड्राइभजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानाय जादों मैयानि बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ एजेपि जिएसपि दोलोनि गोबां सुबुंफोरा बिजेपि दोलोआव नियम निति आदर्शफोरखौ मोजां मोननानै 400नि बांसिन सुबुंफोरा बिजेपि दोलोआव जगदान जाफैदों बे जयनिं हाबाफारियाव जुमदुवार बिएफनि एमसिएलए रेवरेवा नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला माइनरिटि सेलनि प्रेसिडेन्ट जेमाल तुनिया बिथांमोनाबो बाहागो लादों बाथि खौराङाव दङ 21 सेप्तेम्बर सनिबार मोनाबिलि समाव इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बि मोनसे हानजाया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दिसपुरनि सुबुं सिबिथाय नब्लांनि कनफारेन्स हलाव सावरायनाय जालाङो बारग' एनडिएफबिफोरनि गावसुंथा एबा थांना थानाय राहानि सोमोन्दै सरकारा मावनो लानाय बिथांखिफोरनि सोमोन्दै सावरायनाय बे हाबाफारियाव गिबि मन्त्रि बिथांजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि एडिजिपि हिरेन नाथ आसामनि चिफ सेक्रेटारि डक्टर रबि कटा केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म माखासे सरकारि मावख'गिरिफोर इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिनि फारसेनिफ्राय आफादगिरि सिला बसुमतारी लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारी गुथाल राभा बि रिमोनलां आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन द'थि खौराङाव दङ जनायाव मोनसे मडेल अंगनाबादि मिरु लुनायाव जाख्ल'नायनि दायाव मुरखं सेलेक्ट जनजाति जौगाखां ब्लकनि बारग' मावख'गिरि परमानन्द सयखियाखौ जनाय पुलिसा बङाइगाव बयथामारियाव हमनो हादों नाथाय बिडिअ परमानन्द सयखियाया बे जाख्ल'नायाव जेबो लोब्बा गैया होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो बेनि सायाव टिएमपिकेआ जाख्ल'नायजों लोब्बा थानाय गासैबो मावख'गिरिफोरनि बेरेखायै थार बिजिरनाय आरो राहा लानो दाबि खालामदों स्निथि खौराङाव दङ दतमा क'पारेटिभ ससाइटिनि बोसोरारि सरासनस्रा जथुम्माया खुंफुंजाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा क'पारेटिभ ससाइटि लिमिटेडनि बोसोरारि सरासनस्रा आफादनि जथुम्माया खुंफुंजालांबाय बे सरासनस्रा जथुमावनो फैबाय थानाय सानफोरनि बाजेटजों लोगोसे 2024-25 मायथाइनि रां बावजाखौबो फोसावनाय जायो मख'नो गोनांदि समबाय आफादाबो आबाद खोन्दोनि जौगाथायनि थाखाय आबाद दाहार होनो थाखाय जर'खा राहा लादों होनना समावथिनि मासिगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव रोखा बुंथिनानै होदों दाइनथि खौराङाव दङ गगामुगआव खुंफुंनाय बर' थुनलाइनि फोरबोआ जोबनानै थांबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग सवनसिरि दैमा सेरफांनि इक' केम्पआव साननैनि हाबाफारिजों बर' रेबग्रा जथुमनि बानजायनायाव बर' थुनलाइयारि फोरबोआ मैया जोबनानै थांबाय आसामनि दाब दाब जायगानि थुनलाइयारि आयदानि गासै सा 28 थुनलाइगिरिफोरा बाहागो लानायाव 21 आरो 22 सेप्तेम्बर साननैनि हाबाफारिजों बर' थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनाय जादों बे हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन थुनलाइगिरिफोरा बाहागो लायो आरो सल'बाथा सल'मा खन्थाइ बायदि बायदि गोबां रोखोमनि थुनलाइनि सायाव मेहेर गोनाङै सावरायलायनाय जायो